शपिं खालायनायसो कुमलखौनो गासिनासो लाबोबाय बेगखौनो हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जालायबाय आं दिनैहाय नोंथांमोनहाय गोदान ब्लग लाना फैदों क्रिसमासनि शपिं खालामनाय बै क्रिसमासनि शपिं खालामनायखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन नाथाय भिडिअआ आं बानायनाय नङा दे आंनि नखरनिफ्रायसो आंनो बानायनानै हरनाय जादों गावसोर शपिं खालामनाय बेरायनायफोरखौहाय बर'दिननि मुङावहाय बेखौनो आङो नोंथांमोननो ससे दिन्थिलांनो सानदों दा भिडिअआ बारा गोलाव नङा नोंथांमोना जोबजासे नायलांब्लानो जाबाय फैदो अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै क्रिसमासनि जुथा लायनो नागिरदों बहाय जुथा लंपेन्ट बर'दिन हाथाय जानांगौ आंनिया होननानै बोसोराव खेबसेखौ जाथारनांगौ जुथा लंपेन्ट क्रिसमासनि बुंनो रोंबावला दिनै मा बाजार दे बुंलाय दिनैहाय आमथिखा बाजार प्यारी समझ गई आंहा मिथिया मा आमथिखा बाजारनो लोगोफोर आमथिखा माबायदि आमथिखा बाजाराव नायनो नै मनासो थिखोनांबावबाय आंबो दिनै जों गामिनि लामाया परिबर्तन सोरखारनि लामाथ' थाबाय दिनै आं ब्लगार जानो सानदों बे मामि ओमफ्राय बियो दादानि फिसाला थाबायलांनो थांसै सब दिलाम जि गुवार निजरा बायदि फिसानो बेखौ बारगोनांसिगोन बैयो मा रायजोनि बान्दो ना मा जाखो ए जों गामिनि बान्दो नुबाय आं दिनैसो फैदों दा नै आयौ हौवा मेंलाय लांबायसो थाबायनायावनो गुसु गुसा मामिसिमबो गांसे गाननो मामिया आथिंजों थाबायगासिनो आयौ गोलैलाबायनो नागिरथारबाय गुरदो लामायालाय मा आं लामाखौनो मिथिला लामाखौनो देखायनो रोंला हनै रावबो आं फैफेराखैनो ओमफ्राय आंहा आन्दायलाबायनोसै माथो बाराजों थाबायनो हाया गिदिर सासेना माबार फै दै बारनांसिगोनलाय गुसु गाना जि मथु जादों नालाय मुथु जाबाय आं मुथु मुलु मोखाङाबो पिम्पल्स जाजोबदों दैखौ देखायना नोंसिना फिसाल' आरो दंबावो खनथामसो बारनांगौ खोमा थाबाय मेंसिजोब्बाय आं माला सहैबावगोन आयु ओरैबो बाजार जाग्राफोर फैगासिनो बै सुहानिखौ नुदोंना मबाइलाव मोजां क्लियार सिनायालाय आंनावहाय माथोखौबो मानोबा मोजां क्लियार खोनाया आंनिखौ बोरैबा सालायखौ बद्रना रायलायनाय बायदि खोनायोना लोगो दावराय कमेन्ट सेक्सनाव बिदि खोनायोना खोनाया माने आं बिदि खोनाजानाय मोनगासिनो नायनानै आरो ना माने नायनानै नङा खोनासंनानैसो बुंब्रलाबायोबो अयथासार मेंबाय माला मोनहैगोन सानगासिनो आङो एक्सुवेलि बाजार जानो फैयाखै आङो बङाइगावसो थांगोन बङाइगाव बिदाय जासिगोन आरो दिनै न'निफ्राय मैया फैदोंमोन न'आव ओमफ्राय दिनै थांफिननोसै आमथिखा बाजार जाग्राफोर थाबायनांदों ओरै लामाजों थांबा मेन लामाजों थांबा जानथि जाबावना बे नङा होनदो जानथिन जायो ओमफ्राय ओरै जोंनि न'जों ओरै बारस'नाय जायो आरो खाथिसिन जायो जा गोजान जायो खोन्थादो दे बेसे गोजान जायो हरैलाय 3 माइलनि लामा ओरैलाय 2 माइल जाहैबाय न'निफ्राय बेखायनो ओरैनो बांसिन मानसिफ्रानो जोंना ओरै गामिना दैजोंसो फैजोबो आरो ना बारनानै लामाजों बा जानथिन जायो आरो गारि मटर खाराना जों गामिजों थाबायनांगौसो जायो गोदोनि बायदिसो थाबायनांगौ जोंना दाबो जोंनि गामिजों गारि गंसेबो मोना मा होनबावनो
हिनजाव गोदान लांफैबाबो नोगोर खस्थ' मोनो नोंगौ नामा जों गामिनि आखोनो सिख्लाफ्रा रावबो दा हाबा जाफैखा ओरैहाय जों गामिजों नङाबा हाद्रि नाङै नाङै थाबायनाङैनो नोंसिना सेहेराफ्रा खाराब जाजोबगोन Wow! Very dangerous! मा बेयाव स्टार गायलायनानै दोनदों नामा नै स्टार गायलायदों सोरबाबो नै दै बारगासिनो आं लंपेन्टासो सिलायबाय माथो गोथौथारमोन आं सफ्रैनोसो गाननो सानदोंमोन ओमफ्राय माने इमान गोथौ जानाय नङा सानदोंमोन आरोना बेखायनो आयौ बारलांजोब्बाय बिसोरो नै आंहा दाबो मोनदों हानजा हानजा बिरसोदों नै ना जाफैयो दैलांबारियाव फैनानैहा कालामाथिनि हाजोखौबो नुहुरलायदों माथो नै Nice. Wakasire! दै बारखांजोबनानै आंहा दासो ड्रेस गानस्लायनोसै आरोना न'निफ्रायनो एसे खान्दाखौ गानना फैदोंमोन दायो दसे थांनानै लोगो मोनफिनगोन दायो आं जुथा गानसो होबाय जुथा नाय ओमफ्राय गैया दै बारनासो गानलायनांगौ सान्दुंआ दासो थान्दा थान्दा मोनफैलायदों सान्दुंआ दासो थान्दा थान्दा मोनफैलायदों I am sorry. ओरै माबा दंफां लाइफां मोनफैनानै मा गामि होनो बेखौ मा जायगा होनो सिदाबारि बाङालिपारा सिदाबारि बाङालिपारा मोनबाय जोङो दायो बाङालिपारानि मन्दिर मोनसिगोन ओमफ्राय बिदिनो 5 मिनिटसनि लामा दंबावो आयौ बाजार मोनो थांबाय थानोसै नोंथांमोननो बाजारखौबो जोंनि आमथिखा बाजारखौबो देखायनोसै दिनै एसे नायलांदो नोंथांमोना अननानै जोबजासिम नायबानो जाबाय ग्रिन ग्रिन खोन्थामालाय मैगं थाइगं गायसोयो बिसोरो न'खौ जा लामा आरो एक्सुवेलि आङो भिडिअखौ न'आवनो खालामनो सानदोंमोन ओमफ्राय उन्दुनानै सिखारनानै बावदों जि बावगारनानै थादों ओरैसो बेखार थागासिनो न'आव माने आं न'खौ एसे देखायनो सानदोंमोन आरोना न'आव सोर सोर दं बेफोरखौ सोरबा सोरबा मिथियाबो जानो हागौ गोबाङानो मालाबा देखायफिनसै न'आव फैफिनबा ख्रिस्टमासाव न' गोबाय गिजिखौ देखायनोसै आङो खम्बलाबो खम्बल सोनाया प्लास्टिकखौनो जोबो खावलायदों ओमफ्राय माबायदि खाथाना लाबोदों आंहा बेखौ बङाइगावसिम लानानै थांनांगौ आरो नै दुरुं खालायनायसो खम्बलखौनो गासिनासो लाबोबाय बेगखौनो सोनो नागारा सोदोंमोन आं खननानै ओमफ्राय आंहा बे लांनांगौ आरोना बङाइगाव नैलाय दुरुं खाथेलायनाय ओमफ्राय आंहा बिदि सोनानै लांनांगौनो सिख्ला मानसियानो जारलासो जा मोनसिगोन आमथिखा बाजारखौ नुहुरबायानो लोगोफोरनाय सिङाव हाबलांसै आरोना नै बेजों थांसै ओरै बारला ड्रेस सोलायनानै फैयो नालाय बै दलंजों गाखोनानै ओरै थांसै फैबायानो नै बेनो आमटेका एरिया लोगोफोर हांमा हांसा थाबायबोनानै आमथिखा बाजाराव मोनफैबाय लावै लावसो गिदिं गिदिं थाबायबोनानै गारि गैजायाबा बिदिनो जायो थाबायनानै फैनांगौबा गोलोमफ्रुजोबलायबाय हांमा हांसा लावै लावसो थाबायना फैबाय आरोना मोनफैबाय लोगोफोर आमटेका बाजार आं बाजाराव हाबबायानो नै सब नायनोसै मा मा मोनो मा मा लायो ओइ दख'ना बिउटिफुल सोर सासेया दख'नाफ्रा सिख्लाफोरनो गानलायदों बायनो हाया मा मा लायोथाय आं थाबायफानोसैल' आंहा जेबो मोना
थाबाय थानोलांनो नै गथ'आ लंपेन्ट लायोनो आंहा गैयानो मोजां मोजांथारमोन आंहा आमथिखानि गस्ला बायफेरनो मोनाखै दाबो enggak isi nainang 100 सोरनो नांगौ लाफैदो 100 गुलु मुलुफोर जा समायखागोन गस्लाया गोदैफोरखौ गाननोनो थफसिबो दंलायबावोसो नै आंथ' फसायबावबायसो सेन्देल दखान जुथा दखान नै हरै बेलायना दख'ना अफार आं बे गोमोखौ फसायदोंमोन खिन्थु बा माबा नांनाय दङ ओमफ्राय नैबेखौनो लानो नागिरबाय आरो दोनना नुवाखै खोन्थाहरबानो जाबाय ख्रिस्टमासनि जि हामजादोंमोन ओमफ्राय मैला नांनाय दं नालाय आं ब्लगखौनो नै सेन्देल नायदों ओमफ्राय आङो दख'ना लाबाय नै येल्ल' कालारनि माबायदि नुदों दा बहननानै देखायनोसै आं दख'ना बेयाव लंपेन्ट गांसे लाबाय ओइ सेन्देल नायगासिनो गोथां दं गोथां बेबो मोजांखामोन नायो खर'सो सालायलांबाय लंपेन्ट मोनैनि फुजा बायबाय ओमफ्राय हामजानायखौनो मोनाखै दाबो बायबायनो थांसिगोन न'आव थांसिगोन बिसोरो आं बङाइगाव थांसिगोन जा थांनोसै बाय बाय नेनो मेंबाय माथो खांग्रां फुदु जालांजोबसिगोनसो लामायाव फाइनालि लोगोफोरा गायदोंमोन फैबाय ओमफ्राय आं दहाय दख'ना लादोंमोन ना बेखौ देखायनो मोजां नुवाखै खोन्थाहर लोगोफोरा आंखौ समायगोना समाया बेनो आं दहाय दख'ना गोदान बायदों मोजां नुदोंबा आं खम्बल लाबोनाय न'निफ्राय